Sir, listen. मावथि बिथांमोनखौ आङो जिहेतु दिल्ली फारसे दावबायलांनानै जोंनि मोनसे प्रग्राम जाहाथे बड'लेण्ड दाफुंनाय बा सोरजिनाय बे हाबाफारियाव खस्थ' मस्थ'यैबाबो गावनि देहाखौ सानाल'सिनो गावनि गांनाय उखैनायखौ सानाल'सिनो हारिनि थाखाय जों जेब्लायबो थियारिखा आरो जों थियारि जाना दंखायो। जों बर' हारिया मालाबाबो जेनफेराखै आन्दलनखौ जों जेब्लायबो लांबाय थागोन जेब्लासिम जोंनि बिमा माहारिनि सिमाङा बर' हारिनि सिमा जेब्लासिम जाफुङा अब्लासिम जोङो थैस' थांस' सासे बेक्ति थैजोबनानैबाबो बेक्ति सासे थाबाबो जों सोमावसारगोन आरो सोमावसारनायखौ जों जाफुंलांबाय थागोन जेब्लासिम जों बड'लेण्डखौ मोना।